बिया मानि थाखाय बांदों? जोंनि सिचुएशन जोंनि कन्डिशनानो मोजां नङा। ससियेल मिडिया बोदलाबानो जोङो सानफ्रोमबो माबा सासे हौवाया सानै हिनजावजों, माबा सोरबा गथ' गोनां हिनजाव गोनाङा सोरबा सिख्लाखौ लाना खारनाय, सोरबा हनै गुवाहाटियाव माबा रुम भारा थानानै देहा फाननानै जानाय। तो बेफोरनो मेन खारन, बेफोरनो गुबै जाहोन। HIV/AIDS नि जिथुनाखि भाइरास मोननायनि गुबै मेन खारना बेफोरनो रायजो राजा नोंथांमोन। तो बेफोरबायदिखौ जोङो AIDS जुदि भाइरास बारदेरनायखौ जोङो कन्ट्रल खालामनोब्ला, जोङो जुदि बेखौ गैया खालामनोब्ला, जोङो नैबेफोरबायदि सभाब चरित्रफोरखौ गारनांगोन। जोंनि बर' समाजानो जा, गुबुन समाजानो जा, अन्य समाजानो जा, आसामाव थानाय जेसेबां माने सुबुं माहारिफोर दं, माने नैबेफोरखौ माने गारनांगोन, बेफोरबायदि गाज्रि हुदाफोरखौ गारनांगोन। तो बेफोरनि थाखायनो जोंनि जिथुनाखि नोंथांमोना मोनथिगौ, बावैसो सिगां रिसेन्टलि क'क्राझाराव बेसे 85 ना 78 जननि देहायाव माने HIV मोननाय जादों। तो बियो जोबोद माने गिनो गोनां मोनसे इसारा, माने बे शुभ लक्षन नङा माने जोंनि थाखाय। तो बियो दिनै बे 278आवनो नांथानानै थागोन, बे माब्लाबाबो साननो नाङा। जुदि जोंनि सभाब चरित्र, जोंनि आखल आखु, जोंनि बेबहार, बेफोरखौ जोङो सोलायनो रोङाब्ला आरो बियो बेखिनियावनो थाबथानाय नङा, बांलांबाय थागोन आरो बांलांबाय थागोन। अब्ला मा जागोन? जोंनि समाजा नोरजिया जागोन, एकदम माने आक्रमन खालामजागोन माने HIV बेरामजों। जोंनि समाजनि सुबुंफोरा माब्लाबाबो गोग्गो जानाय नङा, माने एकदम बै माइ गुग्लाफोरबायदि जाजोबगोन, ओरै माने रानथें रुनथें जालांजोबगोन आरोना। तो जि अबस्था जि जोङो नुगासिनो दं, माबा गुवाहाटियाव रुम भारा लानानै गुबुन जाथिफोरनो गावनि देहाखौ फाननाय, अबावबा हनै सासेयानो सानै रुम मोनसेयाव, अबावबा हनै मा गुन्दानो। तो बेफोरबायदि दा गोबां सोलिगासिनो दं। दिनैल' नङा, गोबां नैबे बोसोरनि सिगांनिफ्राय गोबां बेबादि ससियेल मिडियायाव जोङो खालि नुबोगासिनो दं। खालि माने सोरनिबा हिन्जाव गोमानाय, सोरनिबा हौवाया नागिरनाय, गथ' गथाया नागिरनाय, हिन्जाव गोमानाय, सोरनिबा हौवाया सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनाय ना, खालि बेनोल'सै ना। बिनि अनगायै माने जोङो जेबोखौनो जोङो मोजां जों माबाखौ नुनो मोनासै माने। थ' बेखौ खमायनांगोन, बे जिनिसखौ गारनांगोन, बे जिनिसखौ जोङो खमायनांगोन, गारनांगोन। अब्लासो जोंनि समाजाव जोंनि सुबुंफोरनि देहाया गोग्गो जागोन आरोना। तो रायजो राजा नोंथाङा, मानोना जों गाज्रि जादोंब्ला बे गाज्रिखौ एरायनानै जों मोजां लामाजों थाबायनांगोन आरोना। तो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव लाबोबाय। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना हो।